खुलुमगा जत प्रसारण हामबाय दिनै जों दिनै डिमापुर फाउन्डेसन बिसिंथि खाय केला हासेवा जों ग्रुप खाय दंमोन बिसिंथि जों प्रेस मिट खायनाय बागै मा फैगाव द्रावो आनि लगेव दङ दिनै केला हासे नङै केसियार दिनै ताकु बानिक ताय आनि लगेव दङ दिनै केला डिमापुर फाउन्डेसन नङै सिनियर लिडार बेलाय एक्टिभ दङ दिनै मिस्टार कमल आबन लगे आं साबाय दङ केला डिमापुर फाउन्डेसन नङै संजाक लुक्रावनि संजाक भाइस प्रेसिडेन्ट बिजय सिंह गलय इनके नंनि थानि जों पेमेन्ट कारनखौ मनो डिमापुर फाउन्डेसन बिसिंथि खायै फायनाय 19 अगस्त चिनि केला हाजो जों वानसक लायै जतनो डिसकासन खायमोन बिसिंथि जों दिनै साख्लायनाय बागै मा फैखा आबं सा 19 अगस्त बुधबार खालायो चिनि हा महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि आसायमानि साल बनो जों पालायनायनि बागै चिनि केला डिमापुर फाउन्डेसन जों साइटआव दङ अमायखौनो आं जत लुक्रावनो कयनाय बोलते जे केला हाजो दंनाय चिनि डिप्रासाराव जे सामुंखाय दंफैनाय जब खाय दंफैनाय जत डिप्रासारावनो कयनाय नर 19 अगस्त जों बाय बाक्सा चिनि महाराजानि बार्थडे सेलिब्रेशन खायना बागै नरकनो जों इनभाइट खायो एबा कबावजावो नरक फायदि जुदि नरक जों बाय कन्टेक्ट खायनाय बागै आं आरो बुकाङो नाम्बार दिरुवानो अ नाम्बारनि बिसोरनि नरक कन्टेक्ट खायदि 19 अगस्त चिनि हा महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि आसायमा सालो सेलिब्रेशन खायना बागै जों जतनो थांजा खायै मालायमानि बिसोरनि जों पान्डा खायनाय थांनो दङ अमायखौनो नरक जतनो फायदि जों जतनो पाल बाक्सा खायै सेलिब्रेशन खायनानै अमन आं कयनाय जत केला हाजो दंनाय डिप्रासाराव ताय चिनि केला डिमापुर फाउन्डेसन बिसोरनि जों नंनो अमन कबाव के जतनो हामबाय खुलुमगा जतनो